गोबाव जाबाय 5 बोसोरसो जाबाय होमबा गोदान लाफिनजाबावगोन माला लागोन अमा देराखै र' देलाय अमाया बायदो जों गामियाव जुवेन जानायनि पार्टि गला जानाय गामिनि लायगोननो बिथाङा बिहामजोखौ खावख्लोबजोब्बायसैथि देलाय अमाया बायदो जों गामियाव जुवेन जानायनि पार्टि मानसि गोसो गाज्रि बिलाय दे बैथियावनो पार्टि जानोसैब्रा फैदो जों गामियाव जुवेन जानायनि जाहोदोब्रा मा गामिनिमोनलै मा गामिनिमोन बनगुरुनि बनगुरु माने इदि बायदो अमा बेदर बोथोरानो अखा फैनाय थ' मोजां सावनानै एवनानै जाथावथावनो गोलाव गोलाव फायदोंनो जाद जाद नामफोरखौबो बिदि दिनलै टावार नांदों ए दे बायदो थ' एवना जाहैनोसै जों गामियाव जुवेन जानायनि बिदोंमोन आं जाहोथारा अयनाय ओरैबायदि गोसो गाज्रि औ बिराद सेबथा साला गोदो बावना दंमोनब्रा थ' मा जादों वाव आइसक्रिम जानो बिनानाव होनदो देलाय जाया आंलाय जाया दे होनबावदो आइसक्रिम जानो बिनानाव होन आइसक्रिम जानो बिनानाव जाया आं होनदो जा मिनिलाय बांगाल बुरिफोर बायदि गोनजा बिथांमोना गागेब गुगेब गामिनि आबै गोनजा मानो मानो अयनाय फालाय दे बायनानै आदा गोथाव अमा बेदर दांहैदो दाउ बा लिंबाय नै आं लिंजानोसोल'सो लुबैखायोमोन लिंनायावलाय आरो दांलांसै थास' फिथं वाव गोथाव जागोनलै माजों दाउजों बा बिराद गोथाव जागोनलै बा एद गोथाव जागोन नामा नोंसोरलाय मा मोनो नै दुन्दियाबो मोनो गाइखेर मोनो आलु मोनो नै केरेला फुलकबि बिलाहि सामब्राम माबा गुफुर फानग्राया बेनो जोंनिया गामियाव नाम्बार 1 आव दोङो बिथाङा बिथांमोना फुंनि सानफुनि सा लोङाबा थानो हाया एसे सानैया फुंनि सानफुनि मोनानि लोंखायो बिथांमोना न' बिसोर सानैया न' आंबो लोङो नैबेहा दाखालि फिसाजोखौ बिलाइ हरबाय माबा मा होनो दाउला दाउ जाहोफैगोन होनना बुंदों बिस्रा बिजामादैया औ नै बिस्राबो मोनामहांबाय मोनहां न'
बोसोरनै दोंखौ वाव जेराव आयु मानसि सैया नोंसोरलाय मानो खारनो आनलाय एसे मोजाङै थाबायलां बोरैबा खुग्लुबलाबायबाला दाय गैयालाय मिथिखा बेहा फिसाला गेजेरासो मोनबाय माबा मा होनो फिसाला गोदोरा मोनथ'वाखै लायगोननो गला जानाय गामिनिनो बिहामजो फिसानो गला जानाय गामिनि दाम गोसा लादाम दाम गोसा पावारफुल सिख्ला दा बारा एदावबाबो गाबगोन बिनिया बारा एदाव जाया बेखौ बिराद गाबो बियो गामियाव गोसोथोदोंमोन हाबा जाजोबजाबाय हौवा गोदाननि मानो आं मोनासै हौवा गोदान माबा हिनजाव गोदाननि लोगोगोन जास्रानोसै आंना जाबाय बिनिया हर होगोनबालाय हर होगोनबालाय डेन्जार दैलि 1500 थाखा खामायो बिथाङा इनकाम फैसाखौ अबाव दोनगोन अबाव मागोन फाग्लासो देखायनोबो हाया आजिखालि सिखाव ब्रुं नंगौना सिखाव ब्रुंआव जाला माला फैसाबो देखायनो हाया निस्सय गामिनि दखानखौनो देखायलाबायदो अखा फैनाय माबानो हाया थाबायनो हाया थांनो हाया बेनिखायनो गामिनि दखानखौनो देखायलाबायदों आरो जाग्रा दं नङा हा न'नि दखानावनो सोंबाय डाइरेक्ट खननानै जानांगौ न'नि दखानावनो सोंलाबायनानै जायो नैबे खान्थालगुरियाव खान्थाल फिथाइ गोथां हेनजना दं खान्थालगुरिनि खान्थाल फिथाइ गोथां हेनजना दङ बिथाङा आदो खावख्लुबनानै आयं बोरै लायनो गोनांथ' गैला ना हा सासेबो गोनां गैला बोरै रब्रा दा गामियाव बिहामजोफ्रा सोर साबसिन सानैनि लाबोबाय ओरैनोथ' सानैबो मोजां सोरनि संनायखौ बांसिन मोनजायो गोदोरनिखौ ना उन्दैनिखौ बांसिन मोनजायो आरो फुंस्रोनाय नुदों एसे साफाबो नुदों नायनो हाथायाथ' सिगां गिरुथारमोन ओमफ्राय दायो माबायदि जाखो नायनो एसे साफा जादों आरो देखायनो लाजिदों मानसिया आं मालाबा देखायखोमागोन नाम्बार 1 हिर'मोन गोदो मिलाया दे होमबा आं बेलेगाव लांसै दा डेन्जार दखाना ओरैबायदि आसान खेरा बायदिसिना गानफब जोमफब गाननो रोङो नै बिथांनिया माल माथादों हेबलुंजोबनाय आयाव जागायानो गैसाला मथा मथि दिननो ओरैबायदि डेन्जार बेजोंनो न'खर सोलिदों बिथाङा मोजाङानो माबा माबि मावथिबाय थाबाय फाग्लिया ह मोनगोनबालाय बे माबाखौलाय कार्टुनखौलाय मानो बुबाय थाखो दाख्लैसो बिजामादै मोननायथ' अखाखौनो बात्तायानो गैलायलाया बिथाङा अखा सिनायखौनो बात्ताखौनो मोनलायलायाखै नांखांसिया मैदेरा सिनाय गैया होनलायलायदों बेयावबो लोगो मोनलायबाय आबैखौ बा अमा बेदर गला जानाय गामिनि लायगोननो बिथाङा बिहामजोखौ बेदरा लाखाबाय हनै 50 थाखानि बारा जाया बिस्रा बिहामजो लाबोबा बारा जानो हागौ बे हिनजाव लाबाय बे हिनजाव लायाखै बे हिनजाव दाख्लै बिराद गाबबाय थादों होननाय खोनादों आं हिनजाव मोनैनि दुखु थायो बालन्दायावसो थालिर गायजासिगोन नामा बिलाय माहानि गोसोथोनाया अबेनि खोन्थाजाया
आथिंजोंनो मिलायबाय नै होमबा मोनमारसिगोन आसला र' खाथियाव थांनांगोन अमा बेदर नै बिथाङानो फानो हिट खाथार बिथाङा हेन्डसामबो मानसिया हाथायाबो बिराद गोजों लानो हागोन अफार पस्टखालिफोर दोङोबा लानो हागोन दुखु नाङोनो जां हिनजाव गथाय लानो नागिरो बियो र' खाथियाव देखायहैनांगोन थाखा थिंख्लिं गोनांगोन जा बिथांमोना लाबा लाजागोन नैबेबो गदाय लानो नामायनो बेबो गदाय लानो नामायनो सासेखौनो फिनो हायाखै न' मा गदाय हिनजाव लाबाबो हेन्डसाम नुथारदों माथो नोंथांखो हो हिनजाव लाबाबो बिराद हेन्डसाम नुखायो फाग्लाखौ माला लानायमोन गोबाव जाबाय 5 बोसोर जाबाय होमबा गोदान लाफिनजाबावगोन माला लागोन अमा देराखै र' अमा देराखैनो लानायाव दंलायबावो बियो बिराद फाग्लालै ना आरो गाय मानसिनियाव मा होनो साननाय हनायाबो बारा थायोनो दा साननाय हनाया बाराखाय बिथाङा डाबल लानो नागिरदों बुंनो हालाय ओइ बिस'नि थाखाय लाजिलायो हिनजावफ्राबो बिदि लाजिया फाग्ला अखा फैदों आरो ना जों गामियावल'सो फैदों नामाथाय मिथिला लामा थाबायगासिनो आं नै जों गामिनि दखाना गुदलि बाजारा नै बेबायदि हेन्डसामथार दंफांबो गायजोब्बाय बरियानो नै जोंना नाम्बार 1 आबौ गामिनि टप मोजां साफायनोबा साफाय नङा फैजां जों बा बिदिबो थालायो नङा बिहामजोखौ माला लायगोन 12 बोसोर नांबावगौ 12 बोसोर औ सेसलै बोरायनानै सेस जालांसिगोन माथो बैसो जाबायमोन माथो फिसालायालाय जायाखै जाबाबो नांगौ औ जारलासोलै माला होनो सानदों ओरैनो 12 बोसोर नांबावगोन गथाखौ बुंदोब्रा गथाखौ गथायाथ' दा जाथ'वा अमा गैया अमा फियाखै माला फिनो सानदों बोसोरनैसो उनाव नायनोसै होनायाथ' होखाथारनांगोन नालाय ओरैनो हारसिं थानाया मोजां नङा अमाथ' होलांदां मैसोसो होगोन आं मैसोसो होगोन बा लागाव नै बिथांनि हाबायाव गासैबो फै बिथांनि फिसालानियाव बिनियाव नङा बुंफ्लांलायलांदों आंनिया मैसोसो होगोन खैथा होगोन माब्रैसो नायनोसै माब्रैसो वा उदालगुरियानो फैजोबनांगोन माथो बिदिबा ना आरो बिथिं अनेकनि जाथि खुरमाफोर दङ नंगौना नङा माथो अमा होबाय थानो ना बेसे अमानि हाबा जाबाय थानो अमाजों खुंनाय हाबाखौ मैसोजोंबो जानांगोन बरिया लोगोफोर अखा फैनायनि मानो गामिनि दखानावनो भिडिअखौ बनायनाय जाबाय माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो खोन्थाहरालाबानो थानाङा फाग्ला नायखुमाबाय थानाङा लाजिनाय मोनो आं फाग्ला बिदि नायखुमायो नामा नोंखौ होनाखै दे कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो